Puilano belekino kakaha bakako thukni hambaya paro जों actually आं किसा उखलाव उसुरि साना थांगा हायगोन मा सानाय जों बे सिंसाराव फाइमानि बेनि बरफनि आबो बेलायखौ जों कपाल कटर हायसि जों बोसोर साधना फाइमानि परे जों yang जन्म दाबो बरफनि आजाख्या आबनो जों मा वान सुक्ताय each and everyone तमा सिक्ला तमा चराय तमा अखरा बेबाक नाबो वान सुक्ताय कलाय जिनि लाइफ बेलायखेनो खाथं खाजन फिसिं जों मानो ओंखाय जों जखन चराय आफरो जिनो नायकेनिकेनि जिनि गार्जेन दङ सिक्ला सफरबो जिनि बुमा बुफा दाखु बुखु बेबाक दङ माने रमैना दि बरफ खरकसालनि लाइफ बिनि लांमा ब खरकसाया जागा हायसि बबाय गोरोंलाय जा बुमा बुफा दाखु बुखु निनि फ्रेंड सार्केल दङ आबाके गोरोंलायै माने गोबां मा जों रिलेशनशिप दं हायसि इनके आबोनि बागै जिनि लाइफ नु जों आनि सिमिहनै वान सुगियां नांगौ फर्स्ट ऑफ ऑल सेकेंडली जों गोथां दङैसि जिनि जे उपलक्ष रखना दाबु जिनि 14 तारिख अक्टोबर जिनि महालया फाइ दङ 20 तारिख नि सिमिहगाय 20 तारिख अक्टोबर नि सिमिहगाय दुर्गा पूजा नाय आबन परे हायने फायनाय जिनि लक्ष्मी पूजा काली पूजा माने जिनि इयारलि जे इवेंट फाइ दङमानि जिनि लांमा तंमनि बागै जों आपनो एन्जॉय खायनि सुजुग मानो ओंखाय ओ जागाओ फर्स्ट एबं सेकेंड जटां सामानि प्रथम पॉइंट एबं सेकेंड पॉइंट जेको आपनो इन कोलैबोरेशन खायखांगाय ओ जागा जों निजिनो बायखि दै दुलनाय हायजोबलेना जों लांमा दङो जिनि लांमा बाय गोबां मा लांमा ते कैसा इनवॉल्व जा इ लांमा तंमनि बागै जिनि इयारलि नि जे इवेंट फाइमानि जो उपलक्ष फाइमानि आबनो जों एन्जॉय खालामनो ने जों एन्जॉय तो जथेष्ट खायना नांगौ खायनाय जों एन्जॉय फियाबा थाजिमो जे जिनि मीडिया फ्रेंड्स बो सामानि जे बे एन्जॉय खायना थांतनि थांगा एन्जॉय खायगा केफिलपुरंखाय जोंआबो प्रिवियस दिन दगनो बहायसि केफिलपुरंखाय मुंसा कोनो दुर्घटना बा कोनो एक्सीडेंट दगनो तमाबनि गोबां मानसिनि दाखु बुखुरनि लांमार आरि थांमान जोंनो सो आबो रखना आबो सानामो जों फायदि गोथां दङैसि जिनो उपलक्ष रक जों मानमानि ओकेशन रक जों मानमानि आबनो जों एन्जॉय खायनाय हायपनो बेलायखि सतर्क दंमोन बिसिंथि जों आबनो मा खालायनाय जों गोथां दङै बस्रवायसा बिसवायसा किफिलमानि निनि महालया निनि दुर्गा पूजा निनि लक्ष्मी पूजा बा जेकुनु रंनि क्रिसमास फानखा क्रिस्टियाननि बागै फानखा एबा बाय जेकुनु ओकेशन आबनो जों एन्जॉय खायदि गाहामको फियाबा जों बेलायखेनो निजिनो सतर्क मातनाय तामनि बागै सतर्क मातनाय हिंखाय आं खासिमु फैलाव न पाव बखैसै बिखा जे निनि लाइफ आबो निनि खरकसानिया आजागा गोबां मानि लाइफ न आजागा लिंक उनजाक नंबाय दाबा आं साइजों थैखांगा आनि गावनिखौ आंथ' सेलायना जोङै थानाय किन्तु आनि परे जागा दंनाय आनि बाहान बुथि बेकिरंजा आनि दाखु बुखु आनि माफा आनि जे सान्दाय आनि याखाबो फ्रेंड सर्कल जे दंनाय बरनि आपसेट आबो बुसु जरतै जों तो सियानो किन्तु बरते बेलायखन नि बागै दुख नाङै बा नन खाताङै नन माया जय मातो सो आबरनो जों वान सुगै जों जिनि यात्रि सामानो जों सतर्क मासेनाय एन्जॉय खेपानो एसे लिमिटेड खालामा दंनाय जेमन बाइक रको ओवरलोडिंग याति खलाई खरकसार जागा खरकनि खरनि जागा खरकदाम खरक बुरियाम जेखो काया रक खलायलै नों प्रपार निनि प्रिकॉशन ना हारै नांखाय नों हेलमेट दक प्रपारलि माथुबनाय खरकसानि बिसि गासै अर्थात एकटा बाइकखौ दुइजना बिसि जाते इंगातै जों बे सिरिबा एक्सीडेंट नगा ताम नुबा ओवरलोडेड ना खरकसानि जागा खरकनि जागा खरकदाम खरक बुरि काजा एकदम चाकरी से एतिखे कैशल बाइक कालायजा आजागाते चालुनाय कोनो स्कोप करै प्रोटेक्शन खायनि सुबिदा करै अबा इनकेना विभिन्न धरনের प्रॉब्लेम आजागा ओङै थाङो ओंखाय ते कैसा कक गाय बिपद बुफ्रु फाय ननो आगाम कोनो दिन बो जानां दिया हायसि जेकुनु समय बरनि जेकुनु धरনের बिपद फाय मानो एक्सीडेंट ओङै मानो आबन बागै आं अबन सानाम जों जिनि विशेष कर जारा यंगस्टार जे दंनाय सिक्ला रक दंनाय नर एन्जॉय खायदि थांदि बेरायलायदि पिकनिक खायलायदि याखाबो गोबां मा नायथाय बेरायथाय जागाखौ थांलायो बेरायलायो फियाबा
নরক বেলাখানে সতর্ক তংলি নরনি বুমা বুফা তাকো বুখরো যাতে মুক্তি সকরনা নাঙিয়া দেখলাই নরক তংলি শুধু আবো ওয়ান সাইড অ্যাক্সিডেন্ট মান কক্সি দো আবনো কারিব চিনি নিজিরান বিসিङ निजिना अब खै ताम ना अब रिङि तु बुजाक इन्सिडेन्ट नामति रौनो हंगा माने सितुतै जों जालो गलायो जे आमति रौ तां थु निनि कुनो बोरै जरायनि ব্যাপার फानंखा बा गथालायनि बिसिनि फानो कुन रकम एक्सिडेन्ट नखा जेमन थानाय घटना रौ जों खा खमनो कायसा ताम आनन्द मेला दानका मबो आनन्द मेलाव बोरै सिगला खरकनि बरो मिस्टेकलि फाइलायका बरनो ताम जन दखन खाव जागा आगरतला रौ सकपाइलायै ओंखाय माने आबो किन्तु नायनिदि जों बाय जोंसि चिनि बरनि बिसिङ ओंखाय अबो हाय घटनाखौ जाते तांथु कारण चिनि बेलायखनो प्रेसियास चिनि लाइफ ओंखाय अ लाइफ दमन बागै जों जागा ओकेशनखौ जों एन्जय खायो इ ओकेशनखौ जाते बदनाम तांथु चिनि लाइफ जाते कुनो रकम डिस्ट्रय तांथु आबो जेमन महालयानि 3 साल रग ओ साल रगले नायमथां बाहानि रंनि थानि कुनो माने निन चेकिं नागा चेकिं बा ओ जे मालखं चालायनाय दंना कुनो नायकानि रग बंथानि करिदा माहि रग आबो हाइडो तो एक्चुअली खना महालया तो बेसिकली जों जाता चिराचुरि तो नुबि फेमानि पहिला महालया के तो आदिनो मा दुर्गा हापायमानि दि एकदम आइटु क्राउन बिनि फाइमानि बिनि आगमन बजे हापायमानि आबुनि गान रक ताम लायो ओंखाय अकरा चाकरा जराय फनाय जतो मिलि मर्निं वाक रक खायलायो माने आइटु बासाय रक खामलायो ओंखाय केव बंकबा माने ताम नाय थै जागा राखाय दग नायलायनि बागै गारि बाय थांलायो माने रमनि एक कथाबो एन्जय खायो आदिनो बर रखायसि जतन एन्जय खायो कारण सब समय जों सामुखौ जों लाइफ न तनि मेया वैसे चिनि एन्जय निबो चिनि दरकार किसा रिलैक्स बंगा दरकार चिनि लाइफ गाजा आबाय थांलायो ओ जागाओ बरक मुनि सुतो अनेक समय जों निनि आं जे नकमानिता जोंनो हेलमेट थुब दिनि जोंनो बाकेट फोर्स मा खायो अथच जे फोर्स खायनाय नि सरकारनि तरफ থেকে फानंखा सेफ्टी तो बिन बागै याबले निन बागैसि बा चिनि बागैसि जोंहाबो सेफ्टी जोंनो चिनि सेफ्टीनि बागै थर्ड पर्सन तेगायसे बर जोंनो फोर्स मा खायो गाबनो जों आं वान टु दा जों बसो चिनि थानि अवेयरनेस गरै बसो सिनसियार गरै आं जे हेलमेट थुपांगा आनि सेफ्टी आबो तां बुजिना नांगौना ओंखाय आबुन बागै नामर सानाव जो नायनो थां बाहिनि नन मोजी चेक पुस्ट चेक फन खायतो नि एथाबो ओवरलोड तांथु एथाबो डाबल बाइक ता कालायथु आतिरक चेक पुस्ट मोजी खायतो मोजी खाया निजिसा जागा सिनसियार मानि दरकार ओंखाय आं आशा खायो हयतो बर तो आबो सरकारनि ब्यापार बर आबो खादा खायनो खाया मेबी खायपान मानो खायापान मानो तबे आगि रगबो वाइसु बर महालयन दिन दं के स्पेशल बर फोर्स बर उनको खायो डेप्लॉय खायो जागा जागा बर सेटअप खायो के विशेष के नि पार्क रगो बा जे कोनो पिकनिक स्पॉट रगो आ जागा बर माने देरा जने किलिनो बंग आबो नायनो थां भाइनि तरफ থেকে न आबो होम डिपार्टमेंट থেকে आबो खायजाक ओंखाय आं खायबो सिनो खायजायथु निजिनो सेफ्टी होतोंदि आबो सां गबना मुजु जो तो चिनि सिक्ला जुबो बुरै गोसा अखरा चाकरा बेबाकनो नांगौ मेसेज नामो जों ताम बागै माले चिनि लाइफ बेलेकनो प्रेसियास बेलेकनो नांगौ माने आर हाय तंग थक साल रगो बिसिबा नुकजागो सिगला सिगले रंनो ताबक तो एमने सिजन हामिया हास्ते रगो फेकजन मानि बेलाय कबुलसा हायदबा कबुलमान बिसिंतनो मालखौ रगो चालायो बिसिबा लिमिट नि बिसिकते और लिमिट नि बिसिगो चालथान न माने कंट्रोल दार मायांगै बिसिबा एक्सीडेंट होन थाङो इनगा अबरनो तैले नि थान साख्लाय मंगो ततम अबनो गां हायकिन छानाय आं तो बड़ा कर्म गसाय फैयो काटेरिन काटिनान बागै जों साइमानो ड्राग नखांखाय चिनि लाइफ डिस्ट्रय साराते मुं सक्रिया जागा नायिता मुं एकदिके ड्राग नखांखाय चिनि रां तो थां नों जखन एडिक्ट नि थांखाय जों नुबले एडिक्टेड टु फैमिली रव रांसाकनि माने आरो बुमानि रिगनाय पर्यन्त फालै मानो
আজকে নों मानि परे फानो निनि लाइफ बाहायनो अनेक शर्ट नङै थाङो एकदिके रां थाङो एकदिके नों थैयो इ सि दंतो दै दाङै जों ड्रागआव इनभल्भ होनखा आबो सांगाय बेलायखान वाना मासे जानांगौ सो आबोनि बागैनो आं आंनि जत सिख्ला यंगस्टार रावबन सानांगौ जें मानि होनखा जुदि केव एडिक्ट नङै दंखांखाय प्लिज नराव याकात दियाबनो ड्राग्स खामाने न शुरू ड्राग्स सिमिया निनि कुआई सिगारेट जुआ एवरीथिंग आबो तो मागना मायाब्ले ना आबोनो नोंगै आबोनो चावै जिनि पकेट नि रांबो जों खरस खायो प्लास जिनि लाइफ नि बाहायनो जों सेस खालाय गाबो तो जिनि लाइफ नि सेस खायना बागै जिनि रांनो जों यूज खायनो सकलायब्ले आबोन सलाय निनि रांनो सेफटि तोंदि निनि लाइफ बो लंजिविटी उंदि आबोन बागै आं जिनि यंगस्टार नोबोन सानाम जों नरक कमिटमेंट ना दि नो ड्राग्स नो सिगारेट नो एल्कोहल गाहाम स्वाभाविक अवस्थायाव नर एन्जय खालायदि गाहाम गोरों तङै ससाइटियाव नोंनि निजेनो सेल्फ निजेनो तामहिनाबो सेल्फ निनि स्टाब्लिश खालायदि रां फैसा इनकाम खालायदि फेमिली नो तामहिना खालायखाबनो फेमिली नो उनको तंदि पीसफुल तंदि हायसे कैसे जिनि जनरेशन टू जनरेशन गाहाम थानाय जुदि नों ड्राग एडिक्टेड खा नोंखा साइमालिया ओभारलोड खा बा ओभार डूज खा ओंखाय गाड़ी चालक थानिबो नों देरासिनाय बाइक चालक थानिबो देरासिनाय आर चालक फान तंदि ओभारडोज संगे तो थैनाय आबो तो कोनो बाधा सिकरि हायसे थैनाय नि साइमांस तंगैसे नों आबोनि यूज खायखाय आबो बेलाखिनो जायाखलाय हायसे निनि बागै नि नखनि बागै समग्र सोसाइटी नि बागै जिनि हानि बागै आबो बेलायखानो जाया सो आबोनो एभॉइड खालायनायनि बागै आं ताकलायनि ए महालया फाइमेन बिसिंतै दुर्गा पूजा फाइमेन बिसिंतै आं जत सिगला जालायरनोबो कबनाम जोङो नर आबरक जुदि कोन एडिक्ट नि तंहाय प्लिज नर आबनो याकार्ति निजिनो একটা রেজুলেশন हादि जे आं ताकलायनि बसरो आं अन्तिके चलिसिनाय आं हाइ खायसिनाय आं काहामके निजिनो स्टाब्लिश खालायसिनाय आं सोसाइटियाव कैसा नांकुक मन बरकनि बाजासिनाय एयाव हाके निजिनो रेजुलेशन हामा बिसिंतै चेंज खालायतो बिदिनो आं सानाम हामबाय